हाबाब संख्रि गोबाब वाइनि खोथा साननानैनो मानसिया बिहु जालायथारलायबायना बियो। सन्तला सिखारदो। सन्तला वाइआ थैथ'वाखैनो, डलारा खारथ'वाखैनो, उइड्रलनि टाइमखौ गाबोनहालागि होदों। जों उइड्रल खालामनो मोनसिगोन। गोसाय नंगौ, बिदिबाथ' बिराद मोजांनि बाथ्रालै। वाइनि जय जय। वाइनि जय ना वाइ मुर्दाबादलै। मानि थाखाय उइड्रल खालामनो मोनसिगोन बालाय गाबोन। 12 तारिखसिम टाइम होलायबाय आरो केवाइसि भेरिफाइ खालामनांगौनो, बिनि थाखाय 6000 गैला। वाइआ थैबाय। मा होनखो? वाइआ थैबाय? होमबालाय आंबो रांगाफिनबाय। सन्त दस्ति माथो बुंबावनो, वाइनि खोथा साननानैनो बिहु जादोंमोन मानसिया, आरो दा नोंबो बिहुस खालामनानै होफैबाय। आंलाय नंगौ खोथासो बुंदोंब्रा। वाइआ जालालै, फैसा भेरिफाइड होबाबो मोनगोन मोना थिग गैला। बेखौसो खोन्थादोंमोन आं। जेबो खोन्थाबाय थानांला बेनो, डक्टरनावसो लानानै थांनांसिगोन। आं स्कुटि दिहुनैनि। दे आं स्कुटिखौ सलायगोन दे। वाइआ मा जामारदोंहाय? मा जानोखाय, दाथ' थैहांसो बायदि मोनबाय आं। खिन्थु उइड्रल खालामनोबा केवाइसि भेरिफाइ खालामनांगौनो, बेनि थाखाय 6000 पे खालामनांगौ। 6000 पे खालामबा मोनगोन आरो? दा मा मिथिगौ? आं मिथियालै, मालाय सोरबा भेरिफाइ खालामबायनो फैसा बुरजा मोनग्राफोरा। होमबालाय आंबो खेबसे भेरिफाइ खालामना नायनोसै नामा? ना बे खेबथाव आं जेबो बुङालै, गावबागाव रिस्क लानानै भेरिफाइ खालाम। होमबालाय आं बेखौनो खालामनोसै। आं भेरिफाइ खालामनो आइनाव फैसा बिहैनोसै। नोंसोर सन्तलाखौ हस्पिटालाव लानानै थांदो। बापरे, फैसा थांबाबो दाबो खिथुआव अरनाखैना, भेरिफाइ खालामनोसो ओंखारबावदों। रोंलालां मानसिफोरखौ। वाइला मा होनखो? सन्तलाखौ हस्पिटालाव लांदों? वाइनि फैसा लस जानायखौ साननानै बिहु जाबाय? देलाय दोनथ'लाय। वाइला जामाइला मा जाबावनांगौ जाखोब्रा? आंसो मानसिफोरखौ फुस्लायनो हाबोजोब्बाय। दा आंखौसो हमजोबसिगोनलै बिसोरो। साफा सानैयाथ' आंखौसो फन खालामगासिनो। समान गुवाहाटियाव खारखुमाना थायाबा जानाय नङा। खारखुमानानै थाहैनांगोन। सिगाङाव हाबनायफोरखौ नुनानै, बिसोरनि फैसा मोननायखौ नुनानै आंबो हाबबाय। ओमफ्राय गावनि गाहायाव आं मानसिफोरखौ फुस्लाय सोनानै होबाय। दा साला आंनि बेलायावसो वाइआ बन्द जानांगौ जाबायना। मोनसे बिफ्लाबाय थागोन, माबा उइड्रल जानोबो टाइम होगोन, ओमफ्राय आरोबाव माबा केवाइसि भेरिफाइ खालामनांगोन। दाइ फैसा जानानै खारनोसो नायग्राखैथ'। लागे बे बाराव गोजावला बे अमा राजाया। बेनिखायनो साननैसो स्रि जासान्दि खारना थाहैनोसै आं। अमा राजा, मालाय बे बेगाव वाइनि फैसा दङ नामाब्रा? हरलाय आंनो। माथो वाइनि फैसाया सैमानि लानजायमानि ख्रि जादोंबालाय, हरदोब्रा आंनो। जानला मानला फैसा होनफैबाय थानाङा। आखाइ दं, आथिं दं, खुगा दं, खामायनानै जाहैथां। आच्छा, आंखौसो बिदि बुंदों? आं खामायनानै जाखायोब्रा। दाखालि आंखौ धमकि लायदोंमोन ना नोङो, वाइनि फारसे जेबो होनाङा होननानै। दालाय माथो बिखौ खोन्था जाबाय? साननैसोनि उनाव खिथुखौ पेट खिथिनानैसो गालांसिगोन नोंनि वाइआ। बेसा वाइआव आंसो हाबदों, आंनिसो फैसा थांदों। नोंहालाय खिथुआव मा अर जोंखांबाय थादों? नोंनि खिथुआ मानो ख्र' गाबदों? वाइआव हाबि मानसिफोरासो बिराद टेनसन जाबाय थायोना, जोंनो एसेबां टेनसन जायाखै। आच्छा, बिदिसो जाहैबाय होमबा खोथाया। माथो नोंसोर वाइआव हाबि मानसिफोरालाय मानि एसेबां थिफुदला जागासिनो दं? जोंनि फैसा जोबदों, जोंनि थांदों। जोंनो एसेबां गाबख्रावाखै, जोंनो एसेबां रोनावाखै, नोंसोरलाय मानि? लाजिदों नामा? मा बालनो लाजिनो? लाजियाखैबालाय दे। ओमफ्राय बे बेगावलाय माथो दं? वाइनि फैसा। दे दाथ' खोनानो मोननाय बायदिब्ला वाइआ माथो लावबाय। जाजान होबाय थानालै, रागा जोंनांबाय थानो खर' देफ्लंजोबगोन आं। अबेसे नोंसोरनि दुखुखौ नुनानै आं खुसिसो मोनदों। दे नांलायलां। वाइनि दावरावफ्रा। साला जोंहा मा जादों बिस्रा खुसि जादों। बे समानो सम खारखुमानोसै आं, नङाबा गामिनि सोरबा सासे सोरबा नुगोन आंखौ। हमना लाखिनानै आंनाव फैसा बिजोबा मा जानांगौ जाखो? वाइनि फैसाया बोरो होननानै आंनाव सोंबा? बेनिखायनो बिसोर मिथियावनो बिसोर आंखौ हमैयावनो खारनोसै आं। मानो होनोब्ला आंसो बुरखाय मानसि सोदोंमोन नालाय। बिमा बिफाखौ उनाव गोबावजोंबाबो हाय हेलौ खुलुमबाय होनहरनोसै आं। मेथ'सला गुवाहाटि। बेखौनो लानानै बेबो बिराद टेनसन जागासिनो दङ नामासै? दावसो देलाय, मानो गाबबाय थादों नोंलाय? बाला, मानो गाबदोंसो होनदों नोङो? नुवाखै वाइआव खेबसेनाय केवाइसि बिदों? केवाइसि बिनाया? केवाइसि बिबानो 12 तारिख खालि फैसा बख'नो हागोननो। बालनि मानसिफोरालाय माथो सिगिगासिनो, कम्पानिया खारबाय, डलारा खारबाय होननानै। दा मा जाबावनांगौ
KYC होबानो फैसा मोनफिनगोन नालाय नोंहा सिमां सुजुबाय था बां फैसा मोननाय नंला नोंखौ खोनायाखै नोंहा बालनि बे YBY हाबि मानसिफ्रासो जे सिरिखायो YBY हाबनायफ्रा इसेबां गिबावाखै आंबो नोंनि खोथाखौ खोनानानै बोरैबासो मोनबायहाय बे YBYआ मानो थगायखो जोंखौ मानो फोथाय खेबस' खालामखो जोंनि जिउजों जोंनि सिमांजों मानो गेलेखो आं मा सनानि सिमां सुजुआखैमोन आं आंनि खानायखौ गोलाव खालामनानै खानाय बोजागोन होननानै सानदोंमोन शिलं बेरायहैगोन सानदोंमोन काश्मीर थांगोन होननानै सानदोंमोन आरोखि दा बेफोर सिमाङैनो थासिगोन हाबां ओइ दावजो देलाय आंहाबो बिराद सिमां सुजुदोंमोनहाय दा मा जाबावनांगौ जाखो दे दा आङो KYC खालामनोबो फैसा 6,000आनो गैया आंनाव बाला 6,000खौथ' माथो थाइसे आथोनाखौनो मोनगोन ना मोनलासै आङो बाला मा एसे दुखुथार जिउ आं जोंहानि आइनाव बिगोन सानदों 6,000खौ होगोन बायदि मोनदों आं जुदि आइया 6,000खौ होयोना आं KYC भेरिफाइ खालामनानै फैसाखौ 12 तारिखखालि दिहुनफिनगोन नों दासिमबो फैसा मोनगोन होननानै सानगासिनो आइयो औ गोसोआव दासिमबो आंहा फैसा मोनगोन होननानै सानगासिनो हाबां थगायजागोनबोहाय बे वाइहा माखासेनो आदारबो होदों आरो जोंफोर गोदान हाबग्राफोरखौ नावद्राबो बुदों आयौ बाला YBY नों मा खालामखो मानो जों सिख्लाफोरनि गोसोजों गेलेखो है बाल गाबबाय थानांला नोङो आं न'आव थांनानै आइनाव फैसा बिहैनोसै सन्तलायाबो बे खोथाखौ खोनानानैनो बिहुस जाबाय बाला दा दंफाव मोननावनो दं सन्तलाया बाला आंबो फैसाखौ मोनाबा बिहुस जागोन नामाथाय र बिहुस जायो नामा 12 तारिखनि उनाव मा जायो जाबानो जाबाय आं आइनाव फैसा बिहैनि दहाय YBY Y माने ये B माने बेकार Y माने या YBY माने ये बेकार गया हे दहाय मा जाखो आंनि फैसाया मा जाखो आयौ माबा गोब्रामबायसो थाबाय मानसियानो डाक्टरालाय बेखौ माबायदि बिजि थुनानै होनांखोहाय माथो होनबावनोलै बिराद गाज्रिनो माबा नांबाय बायदि मोनबाय आं बेनाव खर'आव जाबावगोनलै बेनि टेनसनखौ नुनानै आंनि YBYनि फैसा मोननांगौनि टेनसना लस जानायनि टेनसनानो जोबलायलायबाय बेनिखायनो आं हाबखायाखै बेफोरबायदि जागोन साननानैनो दालाय मानोथो बेफोरबायदि जाबाय थादों YBY गासिबो था मोगथां खालि YBYल' दंफाव नों सन्तलाखौ नायथ' आं डाक्टरनाव मोननैसो कुइसन सोंहैबावनि जागोन दे दहाय YBY नों फैफिनदो आइ सन्तला आं रोंलाहाय बे मानसिखौ खालि YBYनि थाखायनो नों दिनै हस्पिटालाव थाफैनांबायना इजिमानि फैसा खामायग्रा सिगाङाव हाबालासिनो दासो उनाव हाबनानै बेफोरबायदि जागासिनो सबबाय सोबा नों दानो आंखौ सोबा आंखौ बु आं अमा राजानि खोथायाव मानो गोजावनाय मानो आं YBYआव फैसा होनाय YBY बाबाय आं नोंखौ सिखारदो दे दसे उन्दुदो YBY दहाय YBY आयै आंना YBYनि फैसाखौ दिहुननो हासिगोन आयै 12 तारिखखालि दिहुननो हासिगोननो स' बेनि थाखाय आंनो 6,000 फैसा नांगौ KYC भेरिफाइड खालामनो होमबानो आं फैसाखौ मोनफिनगोन आयै प्लिज आयै फैसा 6,000 दङबा हर आंनो आं नोंनो फैसाखौ होफिनगोन आयै फैसा नांगौ नोंनो ना फैसाया नांगौ बुनो नागिरदों ओइ बैथालि बाजारि बहा खारदों नोंलाय खारदों सोना नोङो नोंखौ हले कारनायाव गैया आं दिनै आंखौ दिनै बावलाय बुगोनहाय आइनि बुनायाथ' जि गाज्रि बुखायो दा आं न'आव माबोरै थांगोन दे आङो दिनै हरसेखौ आं सोरबा थागोन आं सानसे मोनावनो थाहैथ'नोसैहाय YBYनि फैसाबो मोनला न'आवबो बुजानांगौ मानो बिदि खालामखो बे YBYआ YBY नों मानो फोथाय खेबस' खालामखो आंनो माब्रै फैसा दिहुनबावनांगौ जाखो दे बिदि खालामनाङामोन गैला YBYआ आंनि फोथायनायखौ दबस्र' बस'बाय दिनैनिफ्राय आं रावखौबो फोथायला मानो बिदि खालामगोन नों YBY आया मानो गाबबाय थादों बेलाय बेथ' अमा राजानि एक्स गार्लफ्रेन्डसो दा मा खालामबावनांगौ जाखो आंलाय मा जादों जेबो बुंनाङा आंखौ आंसो मिथिगौ मा जादों YBYना फैसा
माने आं बुजियासै मा होनदों नों गैलालै हौवा मानसिफोरा जेबो नंबावा हिनजाव सिख्लाफोरबाथाय गाबनायानो बांसिनथारलै बेवाया माखासे मानसिफोरखौ हाफ क्रेक खालाममारसिगोन खोमा दे लोगोफोर बे मोनसे चेनेलखौबो सापर्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामलांदो बाय